खुलुमबाय बिटिआरनियाव चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। मैया ULB नि मुङाव एनकाउन्टार जानायनि थाखाय फेसबुकनि गेजेरजों बिटिआर हालामखौ बन्द फोसावनायाव बिटिआरआव माखासे ओनसोलाव गोहोम गोग्लैदों आरो दाब जायगाफोराव गोबां जायगाफोराव बन्द बानायदों। डक्टर अनजालि दैमारिया ULB एनकाउन्टारनि सोमोन्दै माखासे बाथ्रा बुंदों। आरोबाव सोर गोमानानै दं बेखौ बुंनानै होदों। रायजो-राजाफोरनि गेजेराव मोनसे सोंथि सिखारदों दि रन्जन दैमारिखौ उदां खालामनो गोसो गैया नामा? सोरखारखौ नाङालासै उदां खालामनो हागोन नामा? ULB दोलो राजखान्थि हेफाजाब दं नामा? ULBनि गुबै थांखिया मा? मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिनि सोंथि। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'। बिथाङा ULBनि मुङै एनकाउन्टार खालामनायनि सायाव खुगा बेखेवबाय। ULB एनकाउन्टारनि सोमोन्दै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ माखासे बेखेवथिनानै होदों। ULBनि सायाव मानो एनकाउन्टार खालामनाय जादों बेखौ बेखेवनानै होदों। ULBनि मुङाव एनकाउन्टार खालामनायनि सायाव बर' जन मुसाहारिनिफ्राय गोख्रों राव। बिथाङा मानि थाखाय एनकाउन्टार खालामनांगौ बेनि सायाव बिथाङा गोख्रों राव होदों। बर' थुनलाइ आफादआ कक्राझार जिल्लानि जालांनाय जाथायनि सायाव गोजौ थाखोनि नायबिजिरनो थाखाय रादाब बिबुंनि गेजेरजों सरकारनि खाथियाव दाबि दैखांदों। चिरां जिल्लानि बिजिनी सिङाव थानाय आलारि गेजेर फरायसालि कमिउनिटि हल आव दरब्रै गामिजों दाजानाय जोथोन आफादनि बानजायनाय थांनाय HS आरो HSLC आनजाद सेथि, नैथि आरो थामथि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ मान बाउनाय आरो बरायनाय हाबाफारि लानाय जादों। धेमाजि जिल्ला गामि पन्सायत आफादनि आफादा नैथि बोसोराव आगान होबाय। धेमाजि जिल्लानि आफादगिरिनि आफादा मैया जनाय मुरख'सेल कलेज सानसेनि हाबाफारि लानानै खुंफुङो। गिबि हाबाफारियाव दरजा बेखेवनानै होयो। धेमाजि जिल्ला जनाय JPM आब्दुल भिखुआ हाबाफारियाव धेमाजि जिल्लानि 65 पन्सायत आफादगिरिफोरा बाहागो लाना गोबां जेंनाखौ लानानै सावरायो। लोगोसे हाबाफारियाव गोजाम आफादगिरि आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानाय आफादगिरि महरै बिक्रम गगैखौनो सायख'नाय जायो आरो लेङाइ आफादगिरि महरै कालेश्वर कुलिखौ सायख'यो। बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव माखासे बाथ्रा फोरमायथिनानै होयो।